Khulumbai and welcome back to my YouTube channel with another video. So, man ganang UPPL taminba United People's Party Liberal. Ntangna boybo mitikago bejabai BTR ni regional party. Saida BTR ni je khungthaigo beko salagasin dong. So benina man ganang be hanjani General Secretary taminba gahai ni hathari RAJU NARZARY bitang chara मा फोरमायदों मीडियानि सिगाङाव बा मा फोरमायदोंमोन बै समनि लास्ट भिडिअ बेयो तो भिडिअखौ आं क्लियारै बुंगोन सो बेनि सिगां नोंथांमोन जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान दिनसो फार्स्ट टाइम बिदिब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै इयुननि समाव भिडिअ बानायनो थुलुंगा होलांगोन होननानै मिजिंथिबाय तो भिडिअखौ जेसेनो हायो एसेबांनो शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो बर' रायजो राजाफ्रा नुसारो बर'फ्रा एसेल' बेनिखायनो शेयार खालामजोबना बयबो बर'फ्रानो जाहाथे नुनो हायो तो बांद्राय बखिबाय थाला तो भिडिअखौ फुल नायजोब बेनि उनाव कमेन्ट हरनो दाबाव सो बिथां राजु नार्जारी बिथां सारा मा फोरमायखो 31 नं सिडली बिधानसभा जि उफ्रा बिसायख'थि जादोंमोन बेवहाय बिथांमोना UPPL निफ्राय देरहानो हादोंमोन मानगोनां निर्मल कुमार ब्रह्म सार बिथाङा सो राजु नार्जारी सारनि खुगानिफ्रायनो जों आबुङै मिथिना लानोसै तो रायजोफोरनि कमेन्टआ माबायदि फैदो जों राजु नार्जारीनि भिडिअ थामहिनबा राजु नार्जारी बिथां सार बुंनाय भिडिअखौ नायदो नाजानायनि गेजेरजों नोंथांनि जि फिथाइ बेखौ नोंथांमोना मोगथां महराव मोननो हाबाय थामहिनबा नोंथांनि बिजाथिया देरहानो हाबाय मा फोरमायगोन गिबियावनो सिडली समस्तिनि MLA समस्तिनि जोंनि मानगोनां भटार रायजो राजाफोरखौहाय गोसो गोरबोनिफ्राय जोंनि NDA निफ्राय जानानै स्पेशली जोंनि इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननिसिम खुलुमनाय गोजोननाय आरो बिथांमोनखौ साबायखर बावहरदों बिथांमोना जोंनो दिनै आशीर्बाद होदों ओरैबायदि आशीर्बाद होदों जे जों जे जिनिसखौ सानदोंमोन जे जोंनि इन्टारनेल सार्भेयाव इन्टारनेल एग्जिट पलाव जोङो 36,000 निफ्राय एसे बांसिन भटआव देरहागोन होननानै बुंदोंमोन बे जों जेखौ इन्टारनेल एग्जिट पल खालामदोंमोन बे एग्जिट पलानो दिनै सैथो बहाय जादों बिनि थाखायनो दिनैहाय सिडलीनि जे रायजो राजाफोर जोंनि मानगोनां भटारफोर बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरदों जोंनो रायजो राजाखौ सेवा खालामनो रायजो राजाफोरनि थाखाय मोजां हाबा मावलांनो थाखाय जे बिथांमोना सुजुग होदों आरो आं आदा निर्मल कुमार ब्रह्म बिथांनो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरदों बिथाङा दिनै सिडली समस्तिनि सासे MLA जानो हाबाय जोंनि UPPL हान्जानि जानानै बिथाङा जाहाथे रायजो राजाखौ सेवा खालामलाङो जेब्लायबो रायजो राजानो जे जोङो रादायफोर होदोंमोन बे रादायफोरखौ मावफुंलांनो हायो जोंनि गरिब दुखिया रायजो राजाफोरखौ बोखांलांनो हायो आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जोंनि गोजोन जे दिनैहाय फैफिनबाय बे गोजोनखौ जों गोजोर खालामनो हायो बिनि थाखाय जों हाबा मावनांगौ आङो जोंनि प्रमद बर' सारनिसिमबो गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों आरो बिथांखौ धन्यबाद होदों बिथांमोननि दैदेननायावनो जोङो बयबो UPPL हान्जाजों लोगोसे BJP AJP जों ज' नांनानै प्रमद बर' सारनि दैदेननायाव नैबे बिसायख'थिखौ जों देरहानो हादों लोगोसे जोंखौ आशीर्बाद होदोंमोन जोंनि आसामनि कर्मयोगी चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा गतिके बिथांनोबो आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों आरो हामलायनाय जासिहरदों नोंथांमोननि जे बेरेखा दोलाव थानानै DPF बा कंग्रेस दलनि दैदेनगिरि बिथांमोनाबो गोख्रोङै खामानि मावदोंमोन नाथाय बिथांमोना देरहानो हायाखै आङो सिगांनो बुंदों जे जोंनि BPF हान्जाया सिडली समस्तियाव देरहानो थाखाय बिथांमोना गेलेयाखै बिथांमोना गेलेदों गावसोरनि केडारफोरखौ आरो वार्कारफोरखौ आरो भटारफोरखौ हमथानो थाखाय दिनैहाय बिथांमोना मोजां गेलेदों BPFआबो गतिके BPFनोबो आं गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरबाय बिथांमोना गोसो बायनाङा राजखान्थियाव जेननाय देरहानाया थायो गतिके जेनदों होननानै गोसो बायनांगौ बेहाय BPFआ जेबो गैया इयुनावबो बिथांमोना इलेक्सन गेलेलांनांगोन आरो जोङो जिहेतु UPPL आरो BPFनि गेजेराव सावरायलायनाया सोलिगासिनो दङ इयुनावबो जों सावरायलांबाय थानांगोन जों बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौ जोङो मोनसे जौगाखां ओनसोल होननानै दिखांनायनि खाथिराव आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव अराय गोजोन गायसननायनि थाखाय जों BPF आरो UPPL बे मोननै हान्जाया जेब्लायबो जों खामानि मावलांनांगोन गतिके बिथांमोनाबो जोबोद मोजाङै गेलेदों बेनि थाखायनो बिथांमोननिसिमबो गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों आदा सुद्द बसुमतारिनिसिमबो आङो गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों जोंहा हाग्रामा महिलारि सारनोबो गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों बिथांमोना जे थांखिखौ लानानै इलेक्सनखौ गेलेदोंमोन जे गावसोरनि भटार आरो वार्कारखौ हमथानो थाखाय बेखौ बिसोरो हमथानो हादों होननानै आं सानो नाथाय दिनै जिहेतु जोंहा आदा निर्मल कुमार ब्रह्मआ UPPLनि बिजाथि जानानै गोबां बिबाङाव देरहानो हाबाय बियो जोंनि UPPL हान्जानि गोजोन
इयुन आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गोजोन इयुननि बियो मोनसे इसारा 2025 मायथाइयाव बेसे गोदै जानो थांगासिनो 2025 मायथाइनि नैबे जे जोंहा रिजाल्ट दानि जे नैबे सिडली बिजाबनि रिजाल्ट नोंथांमोना मिथियो जि मुलाया देरगोन बेखौ बिलाइ गांनैयावनो सिनायो नोंथांमोना सानदो नैबे सिडली इलेक्सना बिलाइ गांनै बिनि उनाव 2025 मुलाया बेसेबां गिदिर देरहैगोन बेखौ नोंथांमोना सानबानो जाबाय
UPPL जिंदाबाद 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 UPPL जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद